थुनलाइ आफादा सोलोंथायारि सांग्रांथि मेल लादों बे मेलखौ मा थांखि एबा मा थांखि लानानै बे मेलखौ लानाय जादों? गिबियाव प्राइम 24 हेडलाइन्स रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम साबायखर थाबाय। जोङो दिनै जनायगुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 2 नं लादांगुरि दानसोरां बर' गेजेर फरायसालियाव जोङो गासै गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय 8टा गामिनि रायजो राजाखौ लानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। बेवहाय जोङो बांसिनै सोलोंथाइजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोंनि जिथुनाखि जायगानि थामोनथा थासारि बायदिसिना जेंना जेंगोनाखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बेवहाय जोङो दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी, लोगोसेयैनो जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा बिथां भुमिधर बर', लोगोसेयैनो जोंनि सारेन्डार NDFBनि बिथांमोन, लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जोङो गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल लादों। बेवहाय जोङो खुब मोनसे मोजां दिनैनि मेला जाफुंसार जादों होननानै जों सानगोन। जिहेतुके जोङो गोबाव समनि उनाव दिनै जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे सांग्रांथि मेल लानो होननानै जोङो सावरायदोंमोनब्लाबो जोङो माखासे लकडाउननि थाखाय जोंनि आगुनि जिथुनाखि गोजाम आफादफ्रा माखासे हाबाफारिखौ लालांनो हायाखैमोन। जोङो दिनै गिबि हिसाबै जोंनि 2 नं लादांगुरि दानसोरां बर' ME स्कुलाव जोङो फार्स्टयै जोङो लाबाय। दा बेवहाय जोङो दिनै जोङो मोनसे जिथुनाखि सोलोंथायारि सांग्रांथि मेल, बे सांग्रांथियाव जोंनि उन्दै गथ'फोरनि जिथुनाखि फेनाय जिरादफोर जायखौ होनो ड्राग्स, बेफोरखौ लोंनानै बा जानानै जोंनि न'खरफोरजों सोमोन्दो गैया, फरायसालिफोरजों सोमोन्दो गैया, बेफोरबायदि फरायसाफोरखौ जाहाथे जोंनि दिथागिरि बिमा बिफाफोरा मोजाङै जोथोन लानायजों लोगोसे फोरोंगिरिफोरजों लोब्बा लानानै जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंनायाव मोजां बाहागो लालांगोनखौ साननानै जोङो बिखेखकै गार्जेनफोरखौ गोसो होनानै दिनैनि बेलायाव जोङो लेंहरनानै सावरायनाय जादों। दिनैनि गाहाय आलासिया सोरमोन? दिनैनि गाहाय आलासि होननानै बुङोबा जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि, बेजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि सोद्रोमा बिथां भुमिधर बर', बिथांमोनखौ लानानै जोङो लोगोसे माखासे जिथुनाखि जोंनि ओनसोलनि बा जिल्लानि सिङाव थानाय माखासे माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जोङो खुंनाय जादों। आरो बे हाबाफारिखौ माबायदि लालांबाय थानो सानदों नोंथाङा? जोङो दिनै जागायजेनदों, जिहेतुके जोङो गिबि खेब। जोङो बेनि उनाव मोनफ्रोमबो बर' गुदि थुनलाइ आफादनि बानजायनायावनो जोङो खुंलांबाय थागोन। जोङो नेक्स्टआव गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादाव लानो होननानै जोङो सिन्था सरसा खालामदों। बेनियाव जोङो थामथियाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो खुंहैगोन। बेजों लोगोसे आरो सम आरो बोथोरखौ खाबु लानानै जोङो फिन बिथांमोननि जायगायावनो फैफिनगोन होननानै सिन्था सरसा खालामदों। जिहेतु नोंथांमोननि सांग्रांथि मेलाव NEP थामहिनबा 2020 मायथाइनि निउ इडुकेसन पलिसि, दा बे आयदानि सायाव नोंथांमोना रायजो राजा एबा फरायसाफोरनि सायाव बेसेबां सांग्रांथि लाबोनो हादों? जोङो बेखौ जिथुनाखि नेसनेल निउ इडुकेसन पलिसि, बेखौ लोब्बा लानानै जोङो जिथुनाखि दुलाराय बुहुमनाङैनो बे सोलोंथाइ माबाया सोलायनाय लाबोगोन जेला, जोङो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे निउ इडुकेसन पलिसिया फैयोब्ला जोंहा माखासे खहा जानो हागौ। बे खहाखौ सुफुंनांगौबा जोंनि दिथागिरि बिमा बिफा फोरोंगिरि गासैबो लोगो लोब्बा लानानै जोङो खामानिखौ मावलांनांगोन होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों। साबायखर थाबाय। सोलोंथाइनि सांग्रांथिया जरुरि आरो बे आयदाखौ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा देग्लायनि बोसोराव जेराव लकडाउन सोलिनानै दङ, बे मुहुर्तआव बिथांमोना बे आयदाखौ लानाया जोबोद मोजां जादों। आं सासे CWC मेम्बार हिसाबै बिथांमोनखौ निस्सय धन्यबाद होनांगोन। मानोना जोंनि गथ'फोरा बे समाव, बे लकडाउननि समाव जिहेथु जोंनि पेरेन्टसफोरा जेबो सांग्रांथि गैया, जोंनि गथ'फोरखौ जों सोलोंथायाव जेरावबो टिउसन बायदि रोखोमाव जों हराखै, बा बिमा बिफायाबो गावबागाव न'आव गथ'फोरखौ जेबो जोथोन लायाखै। लकडाउन जेरै जादों गथ'फोरनि फरायनायफोराबो थिग तद्रुबनानै लकडाउन हिसाबैनो दङ। दा बे खेथ्रआव जों दा सोलोंथाइनि खेथ्रआव जिहेतु आवगायलांनांगोन, फारसेथिं सोलोंथाइनि जा हाबाफारि, दावगानायनि हाबाफारि अन्यान्य जाथि गुस्थिजों जेराव गोरोबलांनांगोन। बे जों आगोलजों गोरोबलांना थांनांगौब्ला जों जोंनि सोलोंथाइखौ बे मुलुगाव मोजाङै फेहेरलांनानै गोग्गो खालामलांनो थाखाय नाजानांनायनि बेलायाव दा बे मुहुर्तआव जों सोलोंथाइ सांग्रांथि लाबोनाया जोबोद गुरुत्त'। बेनिखायनो आं आसा फारिदों बे सोलोंथाइनि गेजेरजों, बे सोलोंथाइ सांग्रांथिनि गेजेरजों जोंनि बे गामि ओनसोलाव एसेबाबो बिमा बिफाफोरा सांग्रांथि फैगोन आरो सांग्रांथिनि गेजेरजों गथ' गथायफोरखौबो सोलोंथाइनि बेलायाव एसेबाबो
बिथांमोना परामर्शनि गेजेरजों सोलोंथाइनि दिगाव सहयोग होफागोन अब्लानो बे सहयोगनि गेजेरजों जेराव जोंनि सोलोंथाइया ट्रिएंगल मोनसे पद्धतिजों आवगायलांदों बे ट्रिएंगल पद्धतिया बा मोनथाम आयदानि जा गारजेन स्टुडेन्ट आरो फोरोंगिरि बे मोनसे आयदायाव जोङो हयथ' लेप्स गोग्लैना दंब्लाबो दा फारसेथिं जों गारजेनफोरखौ जिहेथु सांग्रांथि लाबोहोनायाव बे जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा आगबाग लादों बे खेथ्रआव एसेबाबो फोजाखांगोन बेखौ आं भरसा खालामदों। नोंथाङा जिहेथु मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे सोद्रोमा जानानै जिहेथु दानि नैबे जोंनि बर' समाजाव गोबां गार्जेन स्टुडेन्ट एन्ड टिचार जिथुनाखि ट्रायांगोलनि जिथुनाखि कम्बाइनेसन सोमोन्दोआ मोजां नङा नोंथाङा मिरुनि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा जानानै मा मेसेज हरनो सानो? बे आयदायाव जोंनियाव जि सोलोंथाइनि ट्रिएंगल पद्धतिनि गुबै मोनसे जोंनि बेकवार्डनेसा बेनो जोंनि गार्जेनफोरा जिहेतु शिक्षा दिगाव गोदोनिफ्रायनो एसे गोग्लैसोना थानाय जायनि थाखाय बे ट्रिएंगल पद्धतिखौ जोंनि गार्जेनफोरा बुजिस्लाबनो हायैयाव जोंनि सोलोंथाइ दिगाव बेनि थाखायनो जों मोजां फल बेनि थाखायनो मोननो हाया जेराव ट्रिएंगल पद्धतियाव बिमा बिफा गार्जेन साइडनिफ्राय लेफ्ट जानायनि थाखायनो फोरोंगिरि आरो स्टुडेन्टल'जों सोमोन्दो थानायाव जोंनि सोलोंथाइया जि दिगाव आवगायलांनांगौमोन बे अन्यान्य माने जनगोष्ठीनि गेजेरजों जि धरनि जों आगान मिलायना आवगायलांनांगौमोन बे ट्रिएंगल पद्धतिया जोंनि अभिभाबकनि मोनसे सोलोंथाइ बेकवार्डनि थाखायनो बे बुस्थुआ लेफ्ट जानानै थालांदों। जिहेतु नैबे सोलोंथाइ सांग्रांथियारि मेलाव जिहेतु नोंथाङा एसे सिगाङाव जिहेतु 2020 मायथाइनि निउ इडुकेसन पलिसिनि सोमोन्दै नोंथांखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायदों। गिबियावनो साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम दिनैनि नैबे जनाय जिल्ला बर' थुनलाइनि हेफाजाबाव दिनै सांग्रांथि मेल लादों बे सांग्रांथि मेलावहाय जनाय जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै मोनसे मेल जादोंमोन बे मेलावनो दिनै निउ इडुकेसन पलिसिनि सायावबो सावरायनाय जायो दिनै निउ इडुकेसन पलिसिया सारा भारतबर्षनि माखासे शिक्षाबिद बा गबेखक बा भारतबर्षनि माखासे बुद्धिजिबिफोरा दिनै रिसार्च खालामनानै दिनै मोनदों निउ इडुकेसननि सायाव आरो बे निउ इडुकेसना जाहैबाय मोनसे सासे गथ'खौ जौगासार होनांगौब्ला गावनि बिमानि रावजोंसो जौगासार होनो हायो आरो बेनि माखासे टेकनिकफोरखौ फोरोंनोब्ला बिमानि रावजोंसो बुजिनायजों हायो आरो थोंजोङै जोङो बिमानि रावजों थाङालासिनो गुबुन रावखौ जुदि जोङो सासे गथ'नो जुदि जों हेम्पार खालामना होयोबा बे गथ'आ बुजिनायाव एसे गोब्राब जायो बेनिखायनो दिनै सारा भारतनि रिसर्स पार्सनफोरा दिनै निउ इडुकेसन पलिसिखौ लाबोदों आरो बे निउ इडुकेसन पलिसिया फैगौ 2020 दाननिफ्राय मायथाइनिफ्राय इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दं आरो बे निउ इडुकेसन पलिसियाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जेरै आगोलाव जोंहा 12 प्लास दंमोन 10 प्लास 2 मोन दायो दिनै 5 प्लास 3 प्लास 4 लादों बे अर्थात दिनै नार्सारिनिफ्राय इउकेजि 1 बा सेनियरबो होनना बुङो बा इउकेजि 2 जुनियरबो होनना बुङो आरो उनाव क्लास 1 क्लास 2 बे जाबाय क्लास 5 आरो प्लास 3 जाहैबाय जोंहा गुदि थाखो 3, 4, 5 आरो बेनि उनाव जोंहा मिडिल थाखोआ 6, 7, 8 बिनि उनावहाय जोंहा 4आ जाहैबाय जोंहा दिनै 9, 10 आरो हायार सेकेन्डारि मोननैखौ लानानै दिनै 5 प्लास 3 प्लास 3 प्लास 4 लादों बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो साबायखर आरो जों दिनै भारत लेंगुवेजजों जों दिनै फोरोंनो मोननायाव बेयो मोनसे गोग्गाथाव होननानै आं सानो। जिहेतु दिनै जनाय प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो जिल्ला आफादनि हेफाजाबाव थारमाने नैबेयाव मोनसे इडुकेसनेल मोनसे एवारनेस मोनसे प्रग्राम लादोंमोन बेयाव दिनै जोंनि जनाय ओनसोलाव जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दङ जों जयै नुजाफैदों जिहेथु बर' थुनलाइ आफादखौ जों दिनैसिम जों सानो मोनसे गागि आफाद जोंनि बर' हारिनि गेजेराव थुनलाइयारि बिथिङाव हक समाजारि बिथिङाव हक गुबुन गुबुन बिथिङाव गोदो 1952 मायथाइनि 14 नभेम्बरनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे मट' लाना सोलिबाय थादोंमोन जों सोलोंगोन बिमानि राव किन्तु दाख्लै बावैसोनिफ्राय बे पलिसिखौ सोलायनानै जों फरायगोन बिमानि राव मोनसे दा बे थांखिया सोलिगासिनो दं किन्तु दिनै गोदान एजुकेसन पलिसि जादों पलिसि जानायाव जोंहा माखासे गोजोनथाव रादाबबो दङ माखासे दुखुनांथावबो दङ एसे ट्राइबेल हिसाबै गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय
जे क्लास 5 सिम जों गावनि बिमानि रावजों गुदि सोलोंथाइखौ लानो हासिगोन थारमाने बर' मिडियामा जोंना थांना थासिगोन खिन्थु नैबे मोनसेखौ जोंहा दुखु नांदों जे जिहेतु जिर' रिजार्भेसन SC ST OBC फोरनि थाखाय जिर' रिजार्भेसन खुनु रिजार्भेसन सिस्टेम गैला मेरिट बेसिसाव स्कलारशिप होनाय जागोन मेरिट बेसिसाव एडमिसन होनाय जागोन जोंनि गथ'फोरखौ दा मेरिट खालामथाराबा जोंहा उफाय गैया बेनिखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जा मिरु आफादनि फोरोंगिरि आफाद प्राइमारिनि बिथांमोननि गासै जों ज' नाजानायाव जे जों रायजो राजाफोरखौ लानानै जों बेखौनो सावरायदों दिनै जे जोंनि गथ'फोरखौ जेरै हायो एरै जों जे क्वालिटि एडुकेसन होनांगौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बोरै होबा मोजां जागोन जों बेखौ सावरायदों जों सिगाङाव नुबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोब्राब नाजाबोदोंमोन बे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव जों बेखिनिखौबो सरसा खालामनांगोन जिहेतु 2018 जितु रिजाल्ट ओंखारबाय बे 1600नि बारामोन थारमाने रिजाल्टआ जोंना पार्सेन्टेजआ फार्स्ट डिभिजन मोननाया खिन्थु बिनि उनाव गुन गोनां सोलोंथाइ बे नाजाबाय थानाय समावनो खेबसेनो 400 खालामनानै 1200 फैबाय बे जानाय जोंनि सिन्तानि बिखय थारमाने बबेबा मोनसे जोंना गेना गोरोन्थि थालांदों नामा बेनिखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि गेजेराव जिबिलाक माहारियारि आफादफोर दं आइजो अनसाय आफाद बेखौ लानानै जोङो जाहाथे बेफोर गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनानै जाहाथे गोग्गो मोनसे माबानो हायो सोलोंथाइ बेलायाव गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां गाहाय गोबां माखासे जोंनि सोलोंथायारि सांग्रांथिनि जाहोनाव बर' हारिनि थामोनथा समाजनि बायदि मोजां मोजां खामानि बिथिङाव दिनै मेहेरगोनां आब्रुथिजों लोगोसे माबायदि मावलांनांगौ माबायदि थांखि लानांगौ माबायदि जोङो सांग्रांथि जानांगौ बेफोरनि सोमोन्दै फारसे दिनै गोख्रोङै दिनै मोजाङै बोसोन होलांबाय दिनै गोसोआव लाखिथावना गोबां बोसोनजों लोगोसे माखासे गोसोआव हेंजानाय माखासे आइजोफोर माखासे आइलाफोरनि गोसोखौबो दिनै लोरबां जानायखौ दिनै गोख्रोङाव लाबोहोदों बिथांमोननि दिनै माखासे बुंनाय मोजां मोजां बाथ्राफोरनि गेजेरावनो आङो बारा जेबो बुंनो सानथ'वाखै दिनै गासै बिबुंगिरिफोरनिसिमबो गासैनिसिमबो आङो दिनै बिबुंथि लाखिनायाव आं हाजासे गोसो गोरबोजों गामिनि सासे बिमा माहारि जानाय आङो गोसो गोरबोजों आं मान बावबाय आरोबाव आं बेखौनो बुंनो सानबाय जे बावैसो जोंहा दहायनो बुंलांखांबाय सिमेन्ट सापरिनि गुदि फरायसालिनि सारा बुंलांबाय जोंनि गेजेराव सोलोंथायारि गोख्रोंथियाव मानि थाखाय दिनै जोंहा जेंना जाबायदि जोंहा दिनै मानि थाखाय दावगानो गोनां दिनै मानो दावगानो हालिया दहाय बुंखाबाय जाबाय बे माने जाहैदों फरायसुला फोरोंगिरि आरो गार्जेन जितु बे गार्जेननो जोङो प्रत्येकबा बे सांग्रांथिखौ गार्जेन मेलखौ खुङो गार्जेन आरो फरायसुला फोरोंगिरिनि गेजेरावल' खुंबाय थानाय जायो जितु जोङो फरायसुलाफोरखौबो लाफानानै फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै आरो गामियारिनि जितु गोरों गोरा एसे एनै थानाय लाइमोनफोरखौ लाफानानै जोङो बेफोरखौ मोजां सांग्रांथि हिसाबै सावरायोब्ला जोंनि सोलोंथाया एसे आग बारायलांगोन नामा आं बेखौ सानदों आरो जिहेतु जोंनि बे ओनसोलावहाय आं गुबुननिखौ बुंनो थाङा जोंनि गामिनि खोथाखौ बुंनो नागिरदों आङो जोंनि 2 नं लादांगुरि गामिनि जिहेतु साफा सानै गोरों गोरा लाइमोन सेंग्राफोर दङ आं बिथांमोनखौ खावलाय